गोबां दुखुनि गेजेरजों फिसाखौ मानसि खालामबाय उननि बेलायाव मोजां मोजां फिथाइ मोनजागोन साननानै नोंनो बे जौखौ सहायनाय जाबाय राजु बिफा नों बांद्राय दावराव खालामनाङा मानसिफ्रा खोनायोब्ला बिहामजोखौ गाज्रि बुंगोन साननानै जोंनि बर'नि गेजेराव जिथु मा होनो फावथिनानि हारिमु बेखौ सोरां मन्जु थियेटारा दिनै 50 बोसोर फोथांनानै लाखिबोदों फैगौ बोसोराव 50 कमप्लिट जासिगोन दा सोलिगासिनो दं बे जों बयबो बर' हारिनि थाखाय मोनसे देरगाथाव बाथ्रा आरो दिनै जुदि सोरां मन्जु थियेटार गैयामोनब्ला बर'नि माने जिथु फावथिना बे थुन फावथिनाया दिनै थांनानै थानाय नङामोन नाथाय बिथाङा जेनिफ्रायबो मदद मोनाखैब्लाबो गाव हारसिंनि नाजानायजों बेखौ खालामबोदों आरो 50 बोसोर सासे मानसिया गावनो थियेटार बानायनानै गावनो मालाबा नाटक लिरो गावनो डाइरेक्सन होयो आरो बेफोरनि जिखिनि नांगौ बेखौ हा हु फाननानैब्लाबो दिनै जगार खालामनानै सलायबोबाय थादों बे जोबोद गिदिर बाथ्रा मोनसे गल्डेन जुबुलि मोनफैलायनाया दा जेब्लाबो बिथाङा दुखु फोरमायबाय थायो बुंबाय थायो आंनि सिगाङावबो आगोलाव लोगो मोनबाय थायो बेफोर समावबो दा 50 बोसोर आगान सुरबाय ओंखायनो आं दा सरकारनिफ्राय 5 लाख रां दिनै लाबोनानै बिथांनि आखायाव चेक गथायनानै होबाय आंहा जेबो केपासिटि गैया आंनि जि केपासिटि बे केपासिटिजों आङो सरकारनि थरफनिफ्राय 5 लाख रां बिथांनो होदों आरो आं बयखौबो खावलायदों जे सोरां मन्जु थियेटारखौ बयबो लांनांगौ बयबो टिकेट दाननानै नायनांगौ बेयो मोजां मोननो बा मा होनो गावखौ बेवहाय रंजानो थाखायल' नङा सोरां मन्जु थियेटार बा बेबायदि थियेटारखौ जाहाथे जों जेब्लायबो फोथांनानै लाखिनो हायो बिनि थाखाय मदद जानायनि जों बयबो टिकेट दाननांगौ गतिके जोंनि बयनिबो 50 रां 100 रां 200 रांनि टिकेटजोंनो जुदि जोंहा मोनसे थियेटारा थांनानै थानो हायोब्ला आरो जोंगा मागा जानो हायोब्ला जोंनि हारिनि थाखाय आरो मा नांगौ जों दिनै गोबां गोरों गोरा दङ जों दिनै गोबां सक्तिशालि पावारफुल राजनितिकनि नेता दङ जों दिनै गोबां आन्दलन खालामबाय हारिनि हारिमुनि थाखाय गोबां मानसिया जिउ गारबाय नाथाय जों बेबायदि जोंनि बर'नि हारिमु बा राव थुनलाइनि थाखाय बिथां चन्द्रकान्त मोसाहारि मानगोनां बिथाङा जेरैबायदि मोनसे बर'नि गेजेराव थियेटार हारसिङैनो जेखौ फोथांनानै लाखिबाय जों रावबो बेबायदि खालामनो हायाखै आंथ' सानो बर'नि जारिमिनाव सासे सुबुङा 50 बोसोर हारसिंनो थियेटार लायबोनाया थियेटार खालामनानै दिन्थिबोनाया हयथ' बिथाङानो जोबथा जागोन आरो रावबो बर'आ 50 बोसोर थियेटार मुलुगाव रावबो खामानि मावनो आरो हानाय नंला बिथाङा दिनै 74 बोसोर बैसो जाबाय आरो सेंग्रा बायदि आरो खुब मोनसे स्पिरिटजोंनो बिथाङा दाबो दं आगोलाव जेरैमोन दाबो बिदिनो दं आरो जेसेबां दिन थागोन आरो बिथाङा बिदिनो हारिमुखौ दिन्थिलांबाय थागोन फोथांनानै लाखिबाय थागोन जोंनि थाखाय बिराद गिदिर बाथ्रा जों नुदों बर'फोरनि गेजेरावनो जायफ्रा माने दायो आथिखालनि जे डिजिटेल मुगा बे डिजिटेल मुगा हरसेनि गेजेराव बिराद माने हिट जायो बिसोरसो माने अभिनेता एबा एक्टर होननानै जायखिजाया खिन्थु नायजाबाव थानाय माखासे गोदोनिफ्राय नोंथाङा बुंनाय बायदि बेबायदि गोबां फाव खालामनानै दिनै बैसो जालांबाय नाथाय बिथांमोना पेन्सन ना जोंहा मोनसे गावहानो बिबान दं आरो जों जुदि हारिनि बाथ्राखौ इसिबां सानोब्ला हारिनि थाखाय थैनोबो हायोब्ला अब्ला जों जोंनि हारिमुनि थाखाय जायफ्रा माने मा होनो बेफोरबायदि दायथ' लानानै खामानि मावबोदों थियेटाराव खननायाव मोसानायाव मुसुरनायाव जोङो बिसोरखौ मान होनो रोंनांगोन अननो रोंनांगोन सिबिनो रोंनांगोन दिनै सोरां मन्जु बायदि थियेटाराव जायफ्रा न'खर गारनानै दिनै बेवहाय जि मोजोमसे गरसे गरनै फैसा मोनगोन बिनि सायावनो मिजिं थिनानै बे थियेटाराव हाबफैदों बे थियेटाराव एक्टिं खालामफैदों बिनिख्रुइथ' देरसिन सोर थाबावनो आरो जोंनि जुदि जोंनि हारिमु होनोब्ला बिसोरखौ लानानै जोंनि हारिमु जों जुदि दिनै गोग्गानो हायो जोंहाबो नाटक दं बर'आ बे सोरां मन्जुखौ लानानै जों देरगानांगोन गतिके बेफोरजों जोङो एसे सुनायनानै बयबो साननो रोंनांसिगोन आरो जों मदद होनो आवगायबोनांसिगोन आं आगोलावनो सारखौ जा बिश्वजित दैमारि सार आसाम आइन मन्थ्रिखौ आं हाजासे साबायखर बावबाय बिथांनि थुलुंगायाव आं दिनै बे सोरां मन्जु थियेटारखौ फैगौ बोसोर एसे मोजांसिन खालामनाय साबसिन खालामनायनि मोनसे आंहा इन्टारेस्ट दं खारन फैगौ बोसोर आंहा हनालि जयन्ति बे हनालि जयन्तियाव आंहा गथाय सारा आसामनि जितु मन्त्रि एम एल ए गेदेर गोलाव दं गासैखौबो लिंगोन आरो बिथांमोना जुदि आंखौ बोसोर बोसोर थुलुंगा होयोब्ला एसेल' थुलुंगा होबाय थायोब्ला अब्लानो बे सोरां मन्जु थियेटारा आं जेब्लासिम थांना थागोन अब्लासिम सोरां मन्जु थियेटारा थांनानै थागोन
खिन्थु आङो स्टेजाव भाखौनो बोयो जे फैगौ बोसोर हनालि जयन्ति जानायनि उनाव आं थियेटारखौ खालामलिया नाथाय आं जुदि थियेटारखौ खालामा अब्लाना बर' हारिमुवानो एसे खहा जागोन होननानै आं सानो खारन आं बायदि थियेटार खालामनो हानाय दाबो बर' समाजाव गैया सोरबा ओंखारदो 2 बोसोर 3 बोसोर खालामनायनि उनाव दुब्ला थैदो बेखौ आं मा बुङो जोंब्लावनाय अर बायदिसो सोखा मोखा माननानै अरखौ लगायना जोंदो मानसिफ्रा मोजां थियेटार नुदो 3-4 बोसोराव थैदो खिन्थु सोरां मन्जु थियेटारा जुजाइनि अर आरो जिगाब बुन्थानि अर बे अरा खुनु दिनै गोमोरनो थाङा जेलानिखि जिगाब बुन्थाया जोबगोन माबाया जोंहा जुजाइया जोबगोन अब्लासो सोरां मन्जुआ जोबगोन आरो आं थैबासो जोबगोन आरो बेबायदि आं साननानै लायो खिन्थु दा जाहक एखौ खालामनो थांनायावनो आंनि पितृ सम्पत्ति 65 बिघा हाया सेस जालांदो मात्र 8 बिघा हा दं बे 8 बिघा हाखौ थानांगौ दं आं दिनैसिम लोरबां जायाखै मेंना जिरायना थायाखै उन्दुना थायाखै आंहा उद्देश्य दंमोन जे बर'नि गेजेराव हनालि जयन्ति खालामगोन आरो आंखौ जाहाथे बिनि उनाव सुबुं समाजा नागिरो सोरबा लिरगिरिफोरा लिरो जे सोरां मन्जु थियेटारा बबेनिमोन सोरां मन्जु थियेटारा बेसेबां सान थांनानै थानाय आरो बिथांनि मुङा मा बे बुस्थुखौ जाहाथे आंनि फैगौ फिसा फिसौफोरा इसोर जाहाथे फरायनो मोनो मेलेमजिबि बुद्धिजिबि मानसिया जाहाथे आंनि बे काहिनिखौ लिरो आरो दिनै आंनि उद्देश्य बेनो आं थाखा फैसाजों थांना थानो लुबैया आंनिया ज्योति प्रसाद आगरवाला बिष्णु राभा भुपेन हाजरिका बायदि जाहाथे आंनि मुङा सारा आसाम बर'नि गेजेराव जोंनानै थायो आंहा बेनो उद्देश्यआ बे उद्देश्यआ फैनानै नै फैगौ बोसोर आंहा हनालि जयन्ति जासिगोन दासिमबो सरकारा पेन्सन मोनदों ना मोनाखै गैया सरकारनिफ्राय जेबो पेन्सन गैया सरकारनिफ्राय जेबो पेन्सन गैया मा होनदो सरकारनिसिम माबाफोर फोरमान बिदि होनाय जादोंमोन नामा पेन्सननि थाखाय होदोबाबो जोंहा आसाम सरकारासोथ' आसाम सरकारासो होयोमोन नालाय गैया बर'खौ बहा नायफिनो सार बर'खौ नायफिना हारसाफोरा दा जायखौनो बुंदों आं आगोलावबो बेबायदिनो इउटुबाव होदों आङो इउटुब होदों जे हारसाफोरा जुदि मन्त्रि एमएलए नायफिनोबाबो थियेटारखौ जोंनि बर'नि गेजेरावथ' हारसाफोरबायदि गेदेर गोलाव दं मानो बर' थियेटारखौ नायफिना आंखौ मानो दाबो सिनायना मोनाखै मन्त्रि एमएलएआ बेखिनिखौ आं दुखु नांनानै बुंदो आरो जोंहा सारा जोंहा आइन मन्त्रि सार बिस्वजित दैमारिया बिथाङा आंखौ आगोलनिफ्रायनो बन्धु बिथांखौ खावलायनायाव बिथाङा दिनै आंनो 5 लाख थाखा होदो 5 लाख बे 5 लाख थाखाजों फैगौ बोसोर आङो स्टेन्डार्ड मोनसे खालामनो सानदों आरो स्टेन्डार्ड खालामनायनि उनाव लोगोआवनो आंनि जितु बर' समाजनि आंनि लोगोमोन दं मन्त्रि एमएलए गासैखौबो आं लिंजोबनाय जागोन बेनो